gossaigaonनि खाग्राबारियाव गुरufela दैसानि सायाव pakani दालां लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। क'क्राझार जिल्लानि 28 नं gossaigaon विधानसभा बियाबनि सिङाव थानाय खाग्राबारि गामिनि रायजो राजाफोरा गुरufela दैसायाव दालां गैयैनि जाहोनाव गोलाव समनिफ्रायनो हान्थामेला खालामनायनि मुङाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जाबोनो गोनां जादोंमोन। रायजो राजाफोरनि जेंनानि फारसे नोजोर होनानै बे दैसायाव गोदानै पाकानि दालां लुनायनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ दिनै 28 नं gossaigaon विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारिया बेखेवनानै होयो। बे दैसायाव दालां जासिगोनखौ मिथिनानै खाग्राबारि गामिनि रायजो राजाफोरा रंजाखांनाय फोरमायदों। बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गोलाव समनि जेंनाया सुस्रां जासिगोन होनना फोरमायनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि मिजिंखौ सुफुंना होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों होनना फोरमायो जिरन बसुमतारिया। लोगोसे बे दालांखौ रायजो राजाफोरनो थाबैनो मोजाङै मावफुंनानै होनो नाजागोन होनना फोरमायबावो कन्ट्रेक्टर बिरखां बर' बिथाङा। आंथ' बिराद खुसि जादों माने आजौ आथानिफ्राय जों बेखौ आसा खालामदोंमोन जागोन खोमा नंनानै खिन्थु देग्लायसो जाफुंफुंबाय। दा कन्ट्राक्टरनि पक्षबो जों साबायखर होबाय जों खुसिजोंनो जाहाथे बियो जाहाथे जोंनि माबायाव मोजां जायो। बेसेबांसो गामिनि रायजो राजाफोरजों थांलाय फैलाय खालामो? फ्राय बे रिजार्भ ओनसोलनि मानसियानो बिजों फैजोबो। बे सर्टकाट लामा ना। बहा बहा थांजायो बे लामा? बे गुरufela gossaigaon ओरै थांजोब्बाय। दालां जायै समाव माबायदि उसुबिदा? बेथ' सानस्रिनासो थांनांगौ जोङो दै उन्दैफ्राबो स्कुल हाबनायाव बे दै माबा गिदिर देरोना सम सम देरोब्ला लेखाखौ ओरै लादो सानस्रिलांदो उफायथ' गैया नोङो बिजों थांनांगौ खस्थ' लानानै। जोबोद खस्थ' जायो। जोबोद खस्थ'मोन। অল খাগ্ৰাবাৰী আৰু ইয়াত কিমান দিনৰ পৰা ব্ৰিজ নাছিল? বহুত মানে আমাৰ গাঁৱতো পুৰণা আছিল মানে ব্ৰিটিছ আমলৰ পৰাই আছে আমাৰ গাঁৱতো কিন্তু অসুবিধাটো এই পানীৰ কাৰণে আমাৰ ৰাস্তা ঘাট নাই খুব মানে আগৰ পৰাই মানে কষ্ট চলি থাকিছিল আৰু কি। ল'ৰা ছোৱালীখিনি স্কুল কেনেকৈ গৈছিল? হয় আমালোকে আগত মানে স্কুল পঢ়িছিলোঁ মানে পানী পাৰ কৰি পেলাই যাব লাগিছিল এতিয়াও মানে এনেকুৱাই আছিল আৰু এই BTC মানে 27 বছৰ বা 17 বছৰ হলো তথাপিও আমাৰ গাঁৱৰ ডেভেলপমেণ্ট হোৱা নাই। এতিয়া ৰাইজৰ কাৰণে অতিকৈ ভাল খবৰ। বহুদিন ধৰি এই কাগ্ৰাবাৰী অঞ্চলৰ ৰাইজে এই গুৰুফেলা নদীৰ ওপৰত দলং নথকাৰ কাৰণে আৰু ৰাস্তা ভাল নোহোৱাৰ কাৰণে বহুতো যাতনাত ভুগি আছিলে। কিন্তু আজি বহুত দিনৰ মূৰত আমাৰ কণ্ট্ৰাক্টৰ ডাঙৰীয়াই PMGSYৰ পৰা এই ব্ৰিজখন আজি চেংচন কৰাই লৈ আনিছে। তাৰ কাৰণে মই তেখেতক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে ইয়াৰ যে এতিয়া ৰাইজে উৎফুল্লিত হৈছে তাৰ কাৰণে হৈছে যে এক বছৰৰ পিছতেই এই অঞ্চলৰ ৰাইজে আৰামছে এটা ব্ৰিজৰ ওপৰেদি অহা যোৱা কৰিব পাৰিব। এইফালেদি ডাইৰেক্ট নেশ্যনেল হাইৱে পাই যাব, এইফালেদি গুৰুফেলা বজাৰ পাই যাব। গতিকে বহু দিনৰ যিটো আমাৰ আশা আকাংক্ষা আছিলে এইটো আজি পূৰণ হ'ল। গতিকে মই ক'ব বিচাৰিছোঁ যে 28 নম্বৰ সমষ্টিত অতি কমেও ইয়াত মানে বহুত মানে কাঠৰ দলং আছে, প্ৰায় 30+ দলং আছে আৰু এইবিলাকো মেৰামতি কৰিব লাগে বা এতিয়াতো মেৰামতি নহয় ৰিপ্লেচ কৰিব লাগে। RCC ব্ৰিজ হৈ যাব আৰু ইয়াৰ লগতে বহুতো নতুন দলং তাত কনষ্ট্ৰাকশ্যন হ'ব। আজিৰ যিটো আমি ইয়াত উদ্বোধন কৰিবলৈ লৈছোঁ ইয়াত নতুনকৈ কনষ্ট্ৰাকশ্যন হ'ব। আকৌ আমাৰ অসম চৰকাৰে আমাৰ 28 নম্বৰ সমষ্টিৰ কাৰণে য'ত কাঠৰ দলংবোৰ আছে সেইবোৰত নতুনকৈ বনোৱাৰ কাৰণে 18খন দলঙৰ ইয়াত প্ৰস্তাৱ দিয়া হৈছে। গতিকে তাৰ কাৰণে মই অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী সন্মানীয় ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা দেৱক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু ইয়াৰ লগতে আমাৰ সন্মানীয় BTR চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াও আমাক ছাৰ্ভে কৰি থাকিবলৈ কোৱা হৈছে যে আমাৰ য'ত য'ত অসুবিধা হৈ আছে ৰাইজে তাত কেনেকুৱাকৈ আমি যাতায়াতৰ ব্যৱস্থাটো সুফল কৰিব পৰা যায় তাৰ কাৰণে এই কামবোৰ চলি আছে। গতিকে আজিৰ দিনটো আমাৰ কাৰণে এটা ভাল দিন যে আমি যিটো আশা আকাংক্ষা কৰিছিলোঁ ৰাইজে যিটো মানে দীৰ্ঘদিনীয়া যিটো সমস্যাত ভুগি আছিল আজিৰ পৰা এইটো নাইকিয়া হৈ যাব। গতিকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমাৰ কেন্দ্ৰীয় চৰকাৰ, অসম চৰকাৰ আৰু BTR চৰকাৰখনক। खोब मोजां मोनदों। 20 बोसोरनिफ्रायनो बिथांमोनहा बे एरियानि ओनसोलनि
बिथांमोना बे दालांखौ नेबाय थादोंमोन जागोन होननानै गमामायैनो दिनै जानायनि लामायाव फैबाय बे दालांखौ PMGOIS हेडनिफ्राय आराम्भ खालामनाय जासिगोन अलरेडि टेन्डार जाबाय एलटमेन्टबो जाबाय दा खामानिनि प्रसेसटा खालामनायनि सिगां जोंनि माननीय MLA जिरन बसुमतारी सारा फैनानै दिनै उद्घाटनबो खालामबाय जों केम्पबो अलरेडि लुखांबाय गाबोननिफ्राय जों आराम्भखौ खालामसै बे दालांजों लोगोसे 5.5 किल'मिटार लामाबो दंफायो आरो लोगोसे मोनसे बेनिफ्राय एसे फिसासिन दालां मोनसे दंबावो बेयो 29 मिटार जागोन आरो नैबे गुरुफेला दैयाव जायनाखि दालां जागोन बियो 74 मिटार बेजों लोगोसे 12टा कालभार दं आरो लामाया 5.5 किल'मिटारा टटेलि निउ जागोन थ' बे खबरखौ मोननानै रायजोफ्रा खोब रंजानाय मोन्दों थ' रायजोफोरनि रंजानायखौ नुनानै आंबो खोब गोजोननाय मोन्दों लोगोसे मोनसे प्रसेसा थाबाय दि जेसेबां हायो बे लामा आरो दालांखौ बिथांमोना मावफुंना होनो थाखाय आं दिनै थाग थियारि जाबाय थ' ओंखायनो दिनै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों आरो प्रग्रामनि गेजेरजोंहाय जोंहा डिपार्टमेन्टनि HDO PW र'ड्सनि लोगोसे एसिस्टेन्ट इन्जिनियार आरो आंनि सासे पार्सनेल इन्जिनियार बिथांमोना बाव दंफैयो थ' दिनै एलाइटमेन्ट ब्रिजनि लानाय जागोन बेनिफ्राय गाबोन कालभारनि बबे जायगायाव जागोन बेखौ दिरुननाय जागोन बेनि उनाव नेक्स्ट मोनसे ब्रिज दंबावो बेखौबो गाबोन दिरुनगोन आरो लामानि खामानिखौबो जेसेबां हायो थाब आराम्भ खालामसिगोन आरो आं आसा खालामदों बे एरियानि रायजो राजाफ्रा आंजों गावबुरा दंफायो खाग्राबारि गामिनि थ' हाजासे आंखौ मदद होगोन होनना आं आसा खालामदों आरो बिथांमोननि जायनाखि खुसि जायनाखि दिनै बे ब्रिजनि खबरखौ मोननानै रंजानाय बेयाव आं मोनसे अनुमान खालामनो हादों जे आं बिथांमोननिफ्राय 100% आङो सापर्ट मोनगोन कपारेसन मोनगोन खामानि मावनायाव जेबो उसुबिदा जानाय नङा बेखिनिखौनो आं आसा खालामदों आरो दिनै खोब मोजां मोननायनि गेजेरजों नोंथांमोननि मिडियाखौबो आं दिनै धन्यबाद होबाय आरो बाव नुजाफैनाय गासिबो रायजो राजा आंनि इन्जिनियार स्टाफ बा डिपार्टमेन्टनि इन्जिनियार बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै गोजोननाय जासिबाय आरो बे ब्रिजआ जाहाथे मोजां जाफुंथों बेखौ आं अबंलावरिनावबो दिनैहाय आर'ज गाबबाय जाहाथे इयुनावहाय जोंनि दालाङा नांगौ बायदि मोजां रोखोम जाफुङो एबा लामाफ्रा जाफुङो बेखौनो आङो बुंनानै आंनि जानाखि बिबुंथिखौ दोनबाय